दालि दायो आङो हाबायाव सफैबाय आरो ना लोगोफोर हाबायाव एसे सिंनि नुथायखौ एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोननो जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जादों। जोंहा नैबे नै हाबायाथ' नै बिथांनि जाहैबाय नैबेयाव लिरनानै दोनदों सोरनि हाबा नायनानै लादो लोगोफोर एसे फरायनाबो होनोसै वेलकाम टु दा वेडिं रिसेपसन अफ जर्ज एन्ड पम्पी 7 March 2025 सिंथिं एसे हाबलांनोसै आरो ना मिथिलांनो नाजानोसै जाहा नै बेयावनो खैना गोदाननि बिफाया रिसेपसनाव दङ नै प्रथमावनो आलासि बरायनो थाखाय बिथाङा बेयाव रेडि जानानै दङ। आलासिफोरा गोबां फैदों थांदों बिदिनो हाबाया गाजा गोमजा जादों। गोबां आलासि फैबाय आरो गोबां फैबाय थाबावदों। एसे सिंनि नुथायखौ दिन्थिलांसै नैबे खैना गोदान हौवा गोदाननि बिब' हौवा गोदाननि बिब' दै नैबे बेनिफ्राय नैबिथिं जाहैबाय नैबे जाहैबाय बिगुमै हौवा गोदाननि बिगुमै ओमफ्राय एसे दिन्थिलांसै जोंहा नै गोबां मानसिफ्रा जिरायनानै दङ जाखांबाय जाखांनानै दायोथ' जोंहा आलासिफोर फैबायबो थादों आरो जानाय लोंनाय सोलिबाय थादों। बेनिफ्राय आरो बिदिनो दायो नै बिथिं नै मोसानो फुरा जायगा बनायबाय दायो मोसानायसो जासिगोन बेयाव मोसानाय फुरा ओमफ्राय आरो नै बिथिं फटक सुट सोलिगासिनो जोंहा फटक सुट सोलिगासिनो हिन्जाव गोदान हौवा गोदानजों आरो फैनाय आलासिफोरा नै नुयोना फुरा सुट रन्जन भाइ थिगानो बरिया ना मोजां सार थिगानो दे हारसिंसो नामा नोंलाय बाजेट हारसिं हायासै
Jangan mosakan dulu, belak-belak gitu sih. Besar ke dalam. Pusat. Hah? Mana bayar macam? Kau tak jamai.
मानो मोसाखो दासो नुदों आं बेखौ मानसिखौ दासो नुदों खालिखौ आयो नायलाय मेन मानसियानो बिदिसो दङ खालि हायथो बा मोसाया मायाहाय नोंसोरो मानो मोसायाखै हाय हाय खालि इलाय मोसाया नोंलाय